joto no khulumbai kya Tripura hastini joto Tripura sabu kurokno जों बोसोरनि नभेम्बरनि 20 तारिखआव TISF Tripura Indigenous Student Federation नि फासिलिटि खवाई डिविजन कमिटिनि बिसिंतै खवाई डिविजन कमिटिनि लुआ जिमुंबाय ओ जे खवाई टाउन हॉल जों 20 तारिख नभेम्बराव TISF नि कायसे मालामुं पान्डा हाय गोबां फ्रेसार प्रग्राम खालायजानाय थाङै दङ जारा जेसिनि TISF आव जे कताल जे मेम्बार खालायनाय जारा जेसिनि TISF नि संगठनाव थानाय रखनो जों खा गाहामबाय लामसकमानि ओ जे पान्डा बनि बागै आं कयनाय TISF नि आं एस ए कन्वेनर खवाई डिविजन कमिटिनि इंनाय नर जतनो आं खा गाहामबाय आं नरनो जतनो लामसकबो फादि नर जत खाथुं खाजाकै सिनि जे TISF नि प्लेटफर्म जे TISF नि जे संगठन जे अर्गानाइजेशन नर जत जे सिनि खाको लगै सामगायनि सिनि TISF नो सिनि स्टुडेन्ट नङो तेबो स्ट्रंग तेबो ग्राखिति सानाने बागै जत पालके जों ओ लामदा मस लाया नै ओ पालके जतनो हामबाय जतनो फैबाय